हेलो लोगोफोर खुलुमबाय नायगिरि गासै बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ नोंथांमोननो जासिहरबाय लोगोसे नोंथांमोननो आं दिनै माबा मोनसे खोन्थानो नादों बे जाय माने दा फेसबुकाव सोलिगासिनो दं ओरैबायदि दावराव जागासिनो दं आरोना बे दावरावा जाहैबाय माने नोंथांमोननि जायगायाव जादोंना जायाखै आं बेखौ दा मोनथिथ'वाखै नाथाय जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट ओमफ्राय क'क्राझारनि माखासे ओरै बै मा होनो माबाजों ओरै कारिगावनि सोनाबहा थांनाय जायगाजों माबा जायगा होनोमोन आलांगि ना मा होनो बे साइडजोंबो जादों जोंनिजोंबो जादों गोबां चिरां डिस्ट्रिक्टआवबो जायगा नाथाय गुबुन डिस्ट्रिक्टफ्राव बर'फोर थानाय जायगायाव जादोंना जायाखै आं मिन्थिया नोंथांमोननो आं खोन्थानो नादों आरो बेनो जाहैबाय दा जोंनि बर' गामि हाबनानै माने जोंनावथ' अमा फिसियो नङा होमबा बर'फोरा माने बै अमाफोरखौ माने बुथारलाङो ओमफ्राय बुथारखांनायनि उनाव बे अमानाव स्प्रे सारना गारलाङो जाहाथे बे अमाखौ जानो हायि बायदि बेफोरबायदि होननानै बुहुत भाइरेल जादों आरो ओमफ्राय जानानै माखासे जोंनि गामिनि बुरि मानसिफोर मा होनो जोंनि गामिनि गोबां अमा फिग्रा न'खरफोरा माने बबेबा बारि खनायाव खाहैदों आरो सोरबाया माने एकदम दुब्लिबारि जोबथानाय जायखौ हा खर' होनना बुङो जोङो बेफोरबायदि गोजौ जायगायाव खाहैदों बायदि माबायाव खाखुनानै दासिमबो दङ आरो ना अमाफोरखौ बुथारलाङो होनबाय नालाय जोंनि बर'फ्राथ' माने अमा फिसिनानैनो जाग्रा बांसिनानो अमा सिथारो आरो बैसागु फैहां बिसोरो माने अमाजोंनो जिउ खुङो माखासे अमा फाननानैनो दख'ना बायो गावनि फिसा फिसौखौ फोरोङो दाउ अमाफोरजोंनो नाथाय दिनै बिथांमोना बेखौ बुथारफैमारगोन नामा साननानै माने गोबाङानो अमाखौ दोनखुमादों आरो गोथौआव दोनखुमादों बारि खनायाव दोनखुमादों माने आदार हैनो लाइन थांलाय लायो आरो अमा खाहैनाय जायगायाव बाल्थिङाव आदार लानानै न'निफ्राय थाङो आं सानदोंमा मा जादों फालाय दिनै मा जादों माने मैयाबो बिदिनो नुदों आं नुनानै दिनै सोंबाय आङो गामिनि मानसिफोरनाव ओमफ्राय दा मोनथिबाय आरो माने अमा बुथारग्रा फैदोंनो होननानै माने अमाफोरखौ माने बारि खना अबा मा होनो जेनेबा हाग्रा बारि बेफोर माने एसे गोजान जायगायाव खाहैदों आरो ना न'नि गोजान जायगायाव नाथाय बेफोरो बेसेबां सैथो आरो असैथो आं बेखौ बुंनो थाङा आंबो मोनथिया बियो मोनसे फेक्ट जागोन नंखायबो जानो हागौ कर'ना भाइरासनि थाखाय माने अमाजों जायो होननानै जुनारजों जायो होननानै बुंलाबायदों बेफोरथ' नंखाया बुंखाबाय खिन्थु बियो नंमारगौना नंमारा आंबो मोजाङै मिन्थियाखै दाबो आंनिबा नङा आरो बियो 100% नङा बे थगायनायसो दाख्लैबो साथि सावनांगौ होनना बुंबाय गथ'आनो जोनोम जानायाव रायलायो बेबो नंखायखा आरो लोगोसे दाख्लै बिनि सिगां साहा लोंनांगौ होनो बेफोरबो नंखाय गासिबो माने फेसबुकाव गोबां नंखाय बाथ्रा बुङो बेखायनो जोङो सानै हयै खामानिखौ मावनाया मोजां आरो जानला मोनला एडभान्स मावलाबायनोबो नाङा आं बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननो फोरमायहरनानै बेखौनो दोनबाय आरो बेखिनियावनो बाय